गिबियावनो गासै खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे गासै नायगिरि बिथांमोननिसिमबो आं सिबिनायखौ थाग्रोबाय जे दिनै जों गासैबो मिथिखाबाय जे थांनाय हनारेबल हाइ कर्टनि जे जाजमेन्ट होनाय जोंनि डिआर नाब्ला सारनि लोगोसे जोंनि गासै दैदेनगिरिफोरनि जों बिथांमोननि सायावनो दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों। जे दिन थांनाय 30 जानुवारि 2019 मायथाइनि जे सिबिआइ स्पेशल फास्ट ट्रेक कर्टआ जोंनि प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सार लोगोसे जोंनि गासै लिडार आरो केडारफोरनि सायाव जे जिउनि जोबथा साजा होदोंमोन, जों बेखौ फिन हनारेबल हाइ कर्टआवहाय जोङो मोजां मोनसे जाजमेन्ट मोनगोन होननानै जोङो हनारेबल हाइ कर्टआव होनाय जादोंमोन। नाथाय थांनाय जे दाखालिनि जे फाइनाल जाजमेन्ट 26 तारिखनि बे जाजमेन्टआ जोंनि गासै एक्स एनडिएफबि लोगोसे जोंनि गासै बर' माहारिखौनो सोमोनांथाव मोनसे थासारियाव लाबोदों। मानो होननानै बुङोबा जों दिनै लुबैयाखैमोन जे बिथाङा सासे सागानगिरि हिसाबै बेबायदि सेम सिबिआइ फास्ट ट्रेकनि कर्टआ जे रायखौ होदों, हाइ कर्टआबो बे रायखौ होनाय। मानो होननानै बुङोबा दिनै मोनसे सेसन कर्टफोरावहाय मोनसे जाजमेन्ट होयोब्ला बेखौ बिजिरफिननो फिन हाइ कर्टआवहाय मोनसे नियम बायदियै हय मोजाङानो जा हय गाज्रियानो जा बेखौ मोजां राय मोनगोन होननानै बयबो आसा खालामो। नाथाय दिनै जों जे सुक्तिनि उनावबो जे सासे सागानगिरिखौ बेबायदि जिउ जोबथा साजा होनाया बे जोंनि गासै एक्स एनडिएफबिखौनो लोगोसे बर' हारिखौनो लाजि फोनांनाय बायदि जादों। बेनिखायनो जों गासै एक्स एनडिएफबि हिसाबै जों सोंखारियो दायो जोंनो बेखौ गोदानै बबे राहायै मा खालामनाय जायो जों बेखौ लुबैफिनदों। मानो होननांगौ दिनै जों जुदि बुंनो थाङोब्ला सेसन कर्ट आरो हाइ कर्ट, दिनै हाइ कर्टआनो जोबथा जाबाय। बे हाइ कर्ट जोबथायावहाय दिनै जे गोदान मोनसे जों जाजमेन्ट मोनफिनगोन बेबो साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो आं लुबैबावदों जेरैखि जाया जोंनि दैदेनगिरियानो जा जोंनि गासै बर' माहारिनि सुबुंफोरानो जा जों गासै खौसेयै मोनसे गारां बोफिननानै जोंनि डिआर नाब्ला सार लोगोसे जोंनि गासै एक्स एनडिएफबिनि जोबथेसालियाव थानायफोरखौ जों उदां खालामफिननांगौ। बेखिनिखौनो आङो सरकारनि सायावबो आं आपिल खालामो। नंगौ बेयो मोनसे दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बाथ्रा जे सरकार थासेयावबो जों दिनै सासे सागानगिरिखौ उदां अख्राङाव लाबोफिननो हायाखै। खोबैनो दुखुनांथाव बाथ्रा। नाजादों नङा नाजादोंमोन, बिथांमोनाबो हयथ' नाजादोंमोन जानो हागौ, नाथाय रिजाल्टआ पजिटिभ जायाखै। दा मा खारनाव पजिटिभ जायाखै जोंबो बेखौ मिथिस'नो हायाखिसै। मानो होननानै बुङोबा जोङो दानसे दाननै दानथामनि सिगाङाव मोनथिबोदोंमोन जे हाइ कर्टआवहाय मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन, पजिटिभ जागोन। नाथाय दिनै राय होनायनि उनाव माबोरै नेगेटिभ जाखो जोङो बेखौ जोबोद आसरित मोनदों जे माबायदि पजिटिभ लाइनाव खारनाय जिनिसा मारै नेगेटिभ जाहैफिनखो। नाथाय प्रमद बर' बिथाङा जे मोनफ्रोमबो मिटिं बा कनफारेन्सफोराव बुंबाय थायो दिनै एनडिएफबिनि समायसाफोरा समादा जाबाय, रन्जन दैमारि बिथाङाबो गसिगोन होननानै बुंबाय थायो। बिनि सायाव मा बुङो? दा बेनो जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला जा खामानि मावदों मावनाया पजिटिभसो ओंखारनांगौमोन रिजाल्टआ। दा नेगेटिभ ओंखारनायाव जोंहा गासैबो बुंनो गोनां जादों जे मानि थाखाय रिजाल्टआ पजिटिभ ओंखारदिया। जों जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला गासिबो दायफोरा हयथ' जोंनि दैदेनगिरिफोरनावनो गोग्लैजोबगोन। ना मावनायासो लेहेम जादों ना माबाफोर थालांबावदों बिनि सिङावहाय आन्दोआव माबाफोर दंबावो नामा होननानै। थारैनो राहाया दङ, राहा गैया नङा। नाथाय जों बिनि सिगां आं बेखौसो बुंनो लुबैदों जे जोंहा दिनै आसामनि जे CM सार हेमन्त बिश्व शर्मा जोंबो मोजां खाथि सोमोन्दो दं प्रमद बर' सारा। लोगोसे जोंनि बिटिआर सरकाराव एसेब्लाबो
सारनि सोमोन्दै गासैबो मिथिखागौ सासे सिगनेटरिस हिसाबै दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मिथिखागौ सासे सिगनेटरिस हिसाबै डिआर नाभला सारा बेवहाय सागान होदों थांनाय जे थार्ड सुक्ति नाथाय जोङो बेखौसो लुबैदोंमोन जे जोंनि सरकार थासेयावबो रुलिं थासेयावबो एसे मोजां सोमोन्दो थासेयावबो जों खाथियाव थानाय जोंनि सरकार थानायावनो जों हाइकर्टनिफ्राय आसामनिफ्राय जों रेहाय खालामनो हायाखै नाथाय जों बेखौ दिल्ली बादियाव जोंनि सुप्रिम कर्टआवहाय माबायदि मोजां राय मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो नोंथांमोननि बेखौहाय जों मोजां मोनसे राय मोनगोन होननानैबो जों बेखौ आसा खालामनो हाया नोंगौ दिनै प्रेसिडेन्टआवबो एपिल खालामनो हायो नाथाय बियो उननि बाथ्रा दिनै जोङो इसेबां सासे सागानगिरिखौनो जुदि रायदान होनानै सेम बहल लाखिफिनदोंब्ला जों उनावहाय आरो मा मोजां आसा खालामनो गतिके जों बेखौ मोजां आसा खालामनो हाया दा नोंथांमोननि बन्द फोसावनायखौ नोंथांमोननि दैदेनगिरि बन्दनि खेथ्रआथ' जेरैबायदि बन्द होदोंमोन बियो मोजाङै पिसफुलि जानानै थांदों दा बेखौ जाय बिथांमोना हयथ' कमेन्ट होदों बिथांमोननिफ्राय बिनि फिनखौ लायोबा साबसिन जागोन होननानै आं बेखौ सानो दा बे बेलायाव नोंथांमोना नंगौ थारैनो जों दिनै खौसे जानानै जों रन्जन दैमारि सारखौनो उदां अख्राङाव लाबोफिननायनि लोगोसे जोंनि गासै जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव लाबोफिननायनि जोङो जयैनो जों नाजादों जेसेबां हायो जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जों नाजालांबाय थागोन जों थि खालामखाबाय जों जयैनो खामानिखौ मावलांगोन नुदों फेसबुकनि गेजेरजों बिथांमोना एडभकेट जेनेरेलखौहाय लोगो लाहैदों दिनै फाइनाल जाजमेन्ट होनायनि उनाव साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा गोसोआव नांदों निस्सय जाखागोन बियो दिनै एक्स एनडिएफबिल' नङा सारा बर'फोरखौनो मोनसे फोजाखांफिननाय मोनसे इस्यु जादों सेन्टिमेन्टेलाव नांदों बिनिखायनो दिनै मोजां जादों बिथांमोना जे पदकेपखौ लादों जुदि आरो थारैनो बखबावनो हायोबा आरो बिथांमोनखौ हयथ' बयबो बाख्नायगोन आं बेखौनो लुबैदों जोबनायाव बिथांखौ जेब्ला हमनाय जादोंमोन नोंगौ जों बयबो नुदों टिभि चेनेल इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों बिथांखौ उनजोंहाय खाख्रबनानै लानानै फैदों जों आगोलावबो जों बुंबोबाय थादों जे बर' आरो हारसानि गेजेरावहाय गोबां फारागथिखौ जों नुबोबाय थादों नांनायनि गेजेरावबो दिनै बुङोबाथ' गोबांखौ बुंनो हायो नाथाय आं थोंजोङै बेखौल' बुंनो हास्थायदों डिसक्रिमिनेसना जाबोबाय थादों